Hukar pula, hukar. Akhiran, akhiran. दिल्लीआव दा बागुरुम्बा डान्स मोसागासिनो दङ माने पुलिस स्टेशनाव This is the beautiful moment. How do you feeling? I'm feeling very good. How? Can you please express me? Why do you are here in the jail? I will talk later on. Okay, all right. Bah, नोंनो फास खादा बेखौनो फास हमग्रोदों पुलिसफ्रा आरो जोंनि बर'नि मोसानायखौ बिसोर नुफेराना बै बुरबकफ्रा हगार नायथारदों नायनो मोसानायखौ
आच्छा आच्छा गारबाय जाला नायनांगौ उdah mana ini punya terus ya ada isan थारमाने जुक्तिसालियाव लाबोनानै एरेस्टेड खालामजानाय माबायदि मोनदों जुक्तिसालियावबा मोसागोन रंजागोन माबायदि मोनदों दिनै जों बिराद मोजांसिन मोनदों थेंक इउ फंबायमोनजों लोगो मोननानै दान्दिसे रायलायबाय माने आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि थाखाय दिनै दिल्लीयाव फैनानै जन्तर मन्तराव जि बड'लेण्ड मुभमेन्ट सेपारेटेड खालामदोंमोन बाव आनफर्चुनेटलि पुलिसफ्रा फैनानै जोंखौ एरेस्टेड खालामबाय बिनि सायाव रायजो राजाफोरनो मा बुंनो सानो फंबाय बेथ' जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो बेयाव दिनै जोंनि बियो ब्रैथि खोलोबनि आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि खेब सोमावसारजानाय आरो जों बे गिबि खेब सोमावसारजानायावनो जोंनि आसाम सरकार आरो जोंनि बिटिसि सोरखारनि माखासे सोदोब बाहायनायाव जोंखौहाय बेवहाय जोंनि जायगायाव सोमावसारदोंमोन जोंखौ बेयाव पुलिस एरेस्ट खालामनानै लाबोदों आरो अब्लाबो जों बिराद गोजोननायसो मोनदों मानोना बे जोंनि मोनसे देरहासारनाय गिबि आगान आरो जों माब्लाबाबो जेननानै थानाय नङा आरो बे थासारिनिफ्राय जों दिनै गोबां सोलोंबाय आरो रोंबाय माने फंबायजों दान्दिसे डिसकास खालामबाय बड'लेण्ड मुभमेन्टनि सायाव दा दान्दिसे उनाव जोंनि बर' सिख्लाफोरा गावनि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै दा बागुरुम्बा मोसासिगोन नोंथांमोननो आं देखायगोन आइ उइल श' इउ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोंनि बर'नि माखासे कालचार ट्रेडिसनेल एटायारजों दिनै जे बे एरेस्टेड खालामनाय जायगायाव पुलिस स्टेसनाव बिथांमोना दिनै मोसानो थाखाय अलरेडि लाहार फाहार जाबाय आरो नोंथांमोना नायनो हागोन Sekali bro, nggak ikut nang. Nonton video ko na share kalam. Wow, Himi!